गोदानै आरोबाव फिन गाजा गोमजा बागुरुम्बा नङा होमबा फैफिनलायलायबाय हाग्रा बारियाव हाबनाय माने ओरैबायदि बिबार गुफुर दाउदै बिबार बेफोरबायदि बिबारखौ मोननो थाङा जानला मोनला नै फिसा बेफोरबायदि आरोखि फिसा बिबार बिराद साफा ओमफ्राय नैबे गोदोनायाव मा लालायखो कामान्ड' डेलि आलदा नुगोन आंखौहाय बिराद डेन्जारल' लायोलै आयु दिनै नायनो फैदों हाग्रा गेजेराव मोनसे मा नायनो फैदोंथाय माने बेरायनो फैदों माने बावबायमोन नालाय हाजो मानखोनाया माबायदि हाजो मानखोनायजों लोगोसे साल बिलाइ गोरलै मा खालाम मा बियो असाइस खिफिना गालांबावबाय सेसखालै मा बिदि जायो हाजो मानखोदों बियो ओरैबायदि नैबे गोरान जाथारबायलै बे साल बिलाइफोरा गोरलै दासो ओंखारलाबायदों नै बेफोर रानसावजोब्बाय गावब्रेमा हाग्रा गेजेराव बेफोरबायदिनो ज्रें गाबलाबायसै नै बिबार गुफुर बिबार बारदों मेंसै अयथासार मेङो थांनि माने हाजो थाबायदों दान्दिसे थाबायनो लुबैदों नालाय थाबायनांगौ देहाफ्रा मोजां जायो ओइ आंनोलाय बोरो हा खोनाबाय अकलर कारने बानायसे निजुर हे खालि बनायो दे निजुर कारने हे बनाय फेलायखाय बा हाजो मानखोबावनि एसे गोजौ नै मानखोगासिनो दं बे कामान्डरा जोंना बिदिनो मोखां खोबथि जोब्बाय माथो बोरै जानांगौ जाखो फाग्ला माथो जोंना अन्थावानो मोनगोन दा सारा जोंना बसा नंगौ मा मुदाव दङथाय मेन इन एक्सन ना बियो सब समय माबा केम'फ्लेजाव थायो केम'फ्लेज डेन्जार माने मानसिया हामारोलै आयु डेन्जारलै सयदि पिकनिक जानायसै दिनै ना मा दमासिनि आरो माबा मा सङोथाय दा जालांनायसै दिनै मोनानि खाजाया बावहायनो जासिगोन संफुदों ओरै मबाइलाव बेस्थ' जुब मानसिफ्रा गावजों गाव रायलायलायनायनि बेस्थ' गोजानै ओरैहाय गासिबो बेस्थ' जुब सारमोनबो फैदों दान्दिसे नायफैदों माबा जाया आरो ओरैहाय दा माबागोन ना बे माया मा माबागोन बे इयो जाजाखाला मा इयो जाजा दिनैसो खिन्थु दानिखौ सुवाखै संनाया दिनैसो संफेरखादों आं अब्लाबो संनो रोङो बाहाय होदो दे माथो जानायखाय बाहाय होदो बाहाय बाहाय हो आंबो जेबाय बाङाय होदो जाबाय खालि जाबाय लुबैयो नुखायालै मटरखौ एसे बुरजा हो जाम्बा मारलि बियो बेखौ केमेरायाव बिदि इमान नुखाजोबा नुखाया बेयाव नुगोन ना बेयाव नुगासिनो नों नुवा होनबा जायो नामा बाहाय होदो आरो जाफिननांगौ दा बाहाय होआबा बुजागोनसो खोनाखाबाय दा अरा हो गोदौ होदो ना मा बयानो बुगोन दा नोंसोरखौ बयानो बुगोन एलाय मा आखाइ सुना फैनो ना बिहारि मटर मा मटर बियो बिहारि मटर नोरै जायो बेखौ नोरै लादो आं जुदि मोना खनसेनो ओरैसो जाखायो गोथाव जादों बाहायल' जायोलै बुरजा नङा बाहायल' गोथां जाहोनसैया सोरखौ दमासि जाहोसिगोन ना मा
दिनै पिकनिकआ बेवहायनो मजादार जासिगोन ना मा? ओरैबायदि हेभि पिकनिक ना डाबल खासै नै संग्राफ्रा एकदम जाग्राफ्रा सुनाङा हो हाखाव हो नंगौ दे लान्दोखौ मोनजोबबाय फुङाव दै गुदुंजों थैजोबगोन बियो